बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ गसाइगावआव गिख्रंथाव जाब्रबथाय, सानै सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव महकुमानि गुरुफेलायाव थानाय 37 नं राजा लामायाव गंसे ट्राक गारिया हरखाब जाब्रबथाय जानानै सालायगिरि आरो खालासिया जायगायावनो जिउ गोमादों। हरनि 11 रिंगासो समाव उत्तर प्रदेशनि गारि UP78 FT9718 नाम्बारनि ट्राक गारिया दैयाव गोग्लैलाङो, जायनि थाखाय ट्राक सालायग्रा माननि सिं आरो खालासि बिष्णु सिं सानैबो जायगायावनो जिउ गोमानाङो। जिउ गोमानाय सानैबो उत्तर प्रदेश रायजोनि थागिबिमोन होननानै मिथिनो मोन्दों। गुवाहाटीनिफ्राय गुजरातसिम थांबाय थानाय समावनो राजा लामायाव बे ट्राकआ हरखाब जाब्रबथाय जानानै दैयाव गोग्लैलाङो। जाथाय जायगायाव पुलिसा सौहैनानै सालायग्रा आरो खालासिनि गोथै सहखौ बोखांनो हायो। नैथियाव दङ चिरां जिल्लानि बांगालदबा सामथाइबारि गामिनि थागिबि खगेन ब्रह्मनि देरसिन फिसाज्ला क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनि MA थाखोनि फरायसा मनजित ब्रह्मआ अनलाइन क्लास लाबाय थानाय समावनो बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव थांनाय 11 खालाराव अबथिरायै जिउ गोमानायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों चिरां जिल्ला एबसुआ। मख'नो गोनांदि रुंसारि मनजित ब्रह्मआ बासुगाव जौमा फरायसालिनि एबसुनि बिबानगिरि मावबोनायजों लोगोसे बासुगाव दख'रा एबसुआव थानानै समाजनि मैखोमै खामानि मावबाय थानाय समावनो अबथिरायै रुंसारि जानायाव नखरनि सोद्रोमाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। थामथियाव दङ बारग' NDPफोरा फिन हाग्रायाव थांफिननायनि हुमखि होदों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव बारग' NDPनि केडारफोरा मैया मोनसे खौरांगिरि मेल बानजायदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' NDP केडारफोरा आसाम सरकार आरो BTR खुंथायनि बेरेखायै खुद्रिसारनानै फिन हाग्रायाव थांफिननायनि हुमखि हरदों। बारग' NDP केडारफोरा गोजोन गोरोबथानि मुङाव केडारफोरखौ जर-जुलुम खालामनायनि अजद होनानै गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव आसाम सरकार आरो BTR खुंथाया मावफुंनायाव गोसो दोबैलो खालामबोदों होननानै मख'दों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' समाजखौ मुसुखा बायदि मोसाहोबोदों। गोजोन गोरोबथानि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे BTRनि गाहाय प्रमद बर'आ गिदिर बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय आथिखालाव NDPफोरनि दुखु दाहाखौ बुजि मोनै जाबाय होनना फोरमायदों। लोगोसेयैनो खावसे बर' लाइमोनफोरा फिन NLFP मुंनि हाथियार दैग्रा जोनोम होनाया दुखुनांथावना मख'नानै रन्जन दैमारिखौ लाना जेलाव जोबथेसालिनि जिउ खुंनाय बारग' NDP केडारफोरखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनो नांगौ होनना खावलायहरो। ब्रैथियाव दङ BTCनि 13 नं चिरां बियाबनि MCLA थामहिनबा बारग' NDP संबिजितनि आफादगिरि मानगोनां बिसावरायग्रानो BTRनि EM होनांगौनि दाबिजों चिरां जिल्ला बारग' NDP क'अर्डिनेशन आफादआ दाबि दैखांदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों चिरां जिल्ला बारग' NDP क'अर्डिनेशन आफादआ बुङोदि बिसावरायग्रा बिथाङा 13 नं चिरां बियाबनिफ्राय टिकेट लानानै देरहालांनायनि उनाव मोनसे सिमां लानानै UPPLजों जगदान जाफैदों। बे सिमाङानो जाबाय EM आरो EM मोनोब्ला जों रायजो राजा एबा एक्स NDPफोरनि मोजां जाहाथे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो मोजां खामानिखौ मावलांनो हागोन होननानै जों आसा खालामनानै दङ। लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDP केडारफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायो। बाथियाव दङ क'क्राझाराव थाबैनो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसनगोन। क'क्राझार सहरनि 7 किल'मिटार जानथायाव थानाय हरिनागुरियाव थाबैनो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसनगोन। रायजो सरकारा एडमिनिस्ट्रेटिभ बिफाननि नेहाथारि IAS अफिसार रबि बरा, रायजो सरकारनि जयेन्ट सेक्रेटारि जाहिद सिसोदी, BTCनि नेहाथारि प्रानजित औवारी, क'क्राझार रेभिनिउ सार्कलनि बिबानगिरि राहुल फुकनजों लोगोसे मण्डला खान्थालगुरियाव थानाय साइ कमप्लेक्स, क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरिमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स, लाइब्रेरि बिल्डिं, IT पार्क आरो प्लेनेटेरियामखौ नायगिदिंहोयो। बिनि उनाव क'क्राझार सहरनि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय हरिनागुरियाव एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज गायसननो थाखाय जायगा नायगिदिङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।